माखासे स्पेसियेल खोथा बुंनो होननानै बे स्पेसियेल बाथ्राया जाहैबाय बे बिएससिनि आन्दलननि समाव जों 3 मेम्बार एक्सपार्ट कमिटि मोनदोंमोन आरो 3 मेम्बार एक्सपार्ट कमिटिया 7 तारिख एप्रिलाव देवरगाव बालागावआव फैदों आरो जों बेयाव मोनसे एक्जिबिसन खालामदों। दा बिनि माने दिनखौ असिला लानानै एसे थुलमुल बड'फानि जायनाखि बड'लेण्ड मुभमेन्ट बेखौ एसे लिंक लाफानानै बुंफोरोब्ला मोजां जागोन होननानै आंनि लोगोफ्रा बुंबाय थादों। ओंखायनो आंबो सानदों बेखौ एसे बयबो मिथिथों, मिथिनाया मोजां मोनसे बे हिस्ट्रिबो जाबाय। बे हिस्ट्रिखौ जों ओरैनो रावबो मिथियाबालानो थानो नाङा, माबोरै जालांखो। ओंखायनो आङो बेनि सिनपसिस मोनसे थुलमुल बुंनो थाखाय आं दिनै नोंथांमोनखौ बयखौबो लिंहरदों आरो आङो दिनैनि आंनि बुंनायनि गेजेरजों आं रायजो राजाफोरखौ बयखौबो आंनि गोरबोजों खुलुमनाय सिबिनाय बावहरदों। दा 7 तारिख एप्रिल, बे 7 एप्रिलाव 3 मेम्बार एक्सपार्ट कमिटि बे क'क्राझाराव फैदों देवरगाव बालागावआव। आरो बे बालागावआव जों मोनसे नेसनेल माने बड' नेसनेल एक्जिबिसन मोनसे जों खालामनाय जादों। बे एक्जिबिसनाव बिराद मोनसे बर'फोरनि संसार जानाय, रायजो जानाय, बिनि कास्टम्स, ट्रेडिसन्स, कालसारफ्रा बोरै बोरै बेखौबो दिन्थिफुंनाय जादों। बिराद गिदिर मोनसे एक्जिबिसन। भिलेज बर'फ्रा माबोरै थांनानै थायो, गामिफ्राव बोरै न' लुनानै थायो, बेफोरखौ बेयावनो एक्जिबिट खालामनाय जादों। दा बे 3 मेम्बार एक्सपार्ट कमिटियाव बेयाव दंमोन जोंहा डक्टर भुपेन्द्र सिंह बिथां फैदों, ओमफ्राय लोगोसे डक्टर के.एस. सिंह आइ.ए.एस. बिथांबो दं बे 3 मेम्बार एक्सपार्ट कमिटियाव। आरो लोगोसे पद्मश्री ए.एम. गखले आइ.ए.एस. बेबो दंमोन बे 3 मेम्बार एक्सपार्ट कमिटियाव। दा बिथांमोनहा फैनानै बे जायगायाव जोंनि कास्टम, ट्रेडिसन, जोंनि राव, हारिमु, कालसार, बर'फ्रा बोरै संसार जायो बेखौ नायफैदों। बिराद गिदिर मोनसे एक्जिबिसन जोङो बे 7 तारिख एप्रिलाव देवरगाव बालागावआव खालामदों। आरो बेयावनो बुंनो थाङोब्ला बर'फोरनि गुदिसिन जायनाखि बे जोङो मेल मिटिं समाव जे दा जोङो गेस्ट हाउस मोनसे लुयो, टेम्परारि गेस्ट हाउस बानायो। बे टेम्परारि गेस्ट हाउस बानायनाया प्रथम बेयावनो बर'फोरनि गेजेराव बानायजेनदों। बेखौ आं दिनै रायजो राजायाव फोरमायनो लुबैदों। आरो बेखौ बानायनायनि आर्किटेक्टआ जोंहा गारलाबाथा बसुमतारीमोन। गारलाबाथा बसुमतारीया एबसुलि माने प्रेसिडेन्ट उननि समाव जादों बिथाङा 93नि बिएससि एकर्डनि उनाव। दा बिथाङा खोब एक्सपार्टमोन, गावनो माने गेट बानायनो गोरों, एबसुलि गेटफोरखौ बिदिनो बानायो, वाल लिरनाय, वाल प्लास्टारिंफोर गासैबो बिथाङा खालामनो गोरों। दा बिथाङानो बे माबाखौ माने जायनाखि 3 मेम्बार एक्सपार्ट कमिटि फैब्ला गेस्ट हाउस बानायो, बिराद मोजां गेस्ट हाउस, बेखौ बिथाङा खालामनाय जादों। आरो 3 मेम्बार जेब्ला एक्सपार्ट कमिटि फैयो बेयाव बर'आ बोरै एन्जर हमो, नेवलाय बोरै हमो, बोरै ना सायो, बेफोर गासिबो माबाखौ बेयाव दिन्थिनाय जादों। जौखौ बोरै बानाय जायो आरो बिसिबां जौआ माबे समनि जौआ, बेसे गोबाव समनि जौआ, जौ बिदैफ्रा गोथाव जायो, बेखौ बेयावनो देखायनानै लोंहोनाय जादों। खोब माने मोजां जादों बियो, जोबोद मोजां मोनदों बयबो। आरो बेयाव जोङो मोनसे माबाबो खालामनाय जादोंमोन जे बर'आ बोरै हाबा लायो, बर'फ्रा माने गावनि गोदो गोदायनिफ्राय माबे सिस्टेमजों हाबा लायो एक्जिबिसन जों बेयाव खालामनो नागिरदोंमोन। गोदो जोङो माने हाथासुनिजों लायोमोन, बे हाथासुनि एक्जिबिसनखौ खालामनाय जादोंमोन। आरो बे हाबाखौ जोङो रियेल हाबाखौ जों खालामदोंमोन आरोखि। जों सासे मानसिखौ थिग खालामबायमोन, बेस्रा बेबो हाबा लानायनि थारिख दंखायो हिसाबै बे थारिखखौ जों बेयावनो कइनसाइड खालामनानै बेयावनो खालामफैनायनि प्रग्राम लाबाय जाबाय। बे रामफलबिलनि बारेन बसुमतारी होननाय ओमफ्राय सासे आइजोमोन, आं आइजोनि नामखौ बुंलिया। दा बारेन बसुमतारीखौ थिग खालामबाय, खिन्थु दुर्भाग्य खाफाला गाबोन हाबा जागोन। माने थारमाने 17 तारिखआव जोङो, सरि 7 तारिखआव जोङो माबा खालामगोन, हाबा खालामगोन 7 एप्रिलाव। दा बिनिनो मोनायाव बिथाङा थैना थादों आरोखि। दा जों जे एक्जिबिसनाव बिदि माने बर'फ्रा बोरै हाबा लायोखौ देखायनो नागिरदोंमोन, बे जाफुङाखिसैमोन, बेबायदि दुर्भाग्य। दा बे एक्सपार्ट कमिटिया बेखौ नायनानै थांदों। जोंनिफ्राय खोब मोजां मोनसे इमप्रेसन बिथांमोन लाना थांदों। ओमफ्राय लोगोसे एक्सपार्ट कमिटिया सानजा फारसेबो बिनि उनाव थांदों, गहपुरसिम थांदों, बर'फ्रा बोरै थायो बोरै मायो। दा बेनिफ्राय नैबे माने एक्सपार्ट कमिटिनि रिपर्ट, नैबे 3 मेम्बार एक्सपार्ट कमिटिनि बे रिपर्ट,
गिदिर भलुमनास एखे गिदिर रिपर्ट ट्रिबुनाल एक्सपार्ट कमिटिया होदों। दा बेयाव जों बर'फ्रा बोरै बोरै रायजो जाबोआमोन माने बबे समनिफ्राय थाबोआ बेयाव हिस्ट्रिकेल बेकग्राउन्डखौ बेयाव होनाय जादों। आरो जोंबो मिथिखागौ जे उइदाउट हिस्ट्रि खुनु जाथिया जेबो मोननो हाया। हिस्ट्रिकेल बेकग्राउन्डआव स्ट्रं आरो नों जुदि माबा नांगौब्ला माबा मोनसे मोननांगौब्ला नोङो जाथिनि माबा मोनसे नोङो मोननांगौब्ला जाथिनि परिचयआ स्ट्रं जानांगोन। बे जाय जाथिया परिचय गैया, जाय जाथिया हिस्ट्रि गैया, बेहा जेबो गैया। जाय जाथिया परिचय दं, हिस्ट्रि दं, बिसोरसो माने गभर्नमेन्टनिफ्राय सरकारनिफ्राय मोननायनि अधिकार दं। दा जों सेपारेट स्टेट जायनाखि बिदोंमोन आलादा रायजो, बेबो जोंनि हिस्ट्रिकेल जेनाखि बेसिस, हिस्ट्रिकेल प्रेरगेटिभ, जेनाखि हिस्ट्रिकेल प्रेरगेटिभ, दा जों बेखौ लानानै जों बे आलादा बड'लेण्ड रायजोखौ बिनाय जादोंमोन। दा बेनिखायनो नैबे जायखि बिथांमोनहा जोंनि बड'लेण्ड रायजो बिनायनि जायनाखि बे हिस्ट्रिकेल माने बेकग्राउन्डफोर बेखौ लिरना गालांदों। बिथांमोना गाज्रि लिराखै, बिराद मोजां लिरदों बर' हिस्ट्रिखौ। महिरंग दान'खौ बर' राजा होनना बुंदों, भगत कसमनखौ बर' राजा होनना बुंदों बिथाङा, भास्कर बर्मनमोन बर' राजा, ओमफ्राय शालस्तम्भ म्लेच्छ डाइनास्टि बेखौ मेचफोरनि राजामोन होननानै लिरदों। इभेन कचबिहारनि जायखिया राजा बेखौ माने मेच राजा होननानै बेयाव रोखा रोखा लिरदों। बे गभर्नमेन्ट मोनसे दलिल, बे सरकारनि दलिल। बे सरकारनि दलिलाव बर' राजाफ्रा फुरा इस्टाब्लिस जालांदों। दा बेसेबां बेसेबां एरियाखौ रायजो खुंदोंमोन बर'फ्रा बेयाव टेक्स्ट लिरजोबदों। दा खिन्थु नैबे जनसंख्यानि खेथ्रआव बिथांमोना जनसंख्याखौ लिरदों आरो जनसंख्या खम जालांनाय आरनाय बेखौबो लिरदों। ट्राइबेल बेल्टनि बाथ्रा बेखौबो लिरलांदों। बे रिपर्टआ मथा मथि खोब एक्सक्लुसिभलि मोजाङैनो माबा खालामनाय जादों बे रिपर्टखौ। दा थेवबो जोंनो बे रिपर्टआव बड'लेण्ड रायजो होनायनि रेकमेन्डेसनखौ खालामनाय जायाखै। दा बे हिसाबै बै समाव जोंनो बयबो बड'लेण्ड रायजो नांगौ, बड'लेण्ड रायजो नङाब्ला जोंखौनो गोजोना, बेबायदि बाथ्राजों नैबे एक्सपार्ट कमिटि रिपर्टखौ जोङो रिजेक्ट खालामनाय जादों। बे एक्सपार्ट कमिटि दानाय जादोंमोन 21 आरो माबा थारिखआव दानाय जादों बेखौ। 8 थारिखआव जेब्ला ट्राइफेड टक जादोंमोन, 8 राउन्ड ट्राइफेड टक, 8 राउन्ड ट्राइफेड टकआ जादोंमोन बियो आसाम भवनाव। दा बेयाव बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ 8 राउन्ड ट्राइफेड टकखौ बाहागो लादों। दा बे 8 राउन्ड ट्राइफेड टकआवनो बिथाङा बे थ्रि मेम्बार एक्सपार्ट कमिटि दानायनि जायनाखि प्रप'जाल बेखौ बिथाङानो बुंनानै गालांखादों। दा बिथाङानो एडमिट खालामदों हिसाबै बे माने 8 राउन्ड ट्राइफेड टकआवनो बिथाङा बिथांनि जायनाखि एडभाइस बादियै बे एक्सपार्ट कमिटिखौ दानाय जादों। खिन्थु बे एक्सपार्ट कमिटिया जोंनो मोजां माने माबा होयिलाय जों बेखौ रिजेक्ट खालामदों। दुलाराय बर' फरायसा आफादा सानसुमा खुंगुर बसुमतारी दैदेननायाव रिजेक्ट खालामनाय हिसाबै जोङो उनाव आरोबाव जों गोदानै आलादा बड'लेण्ड रायजोनि थाखाय जों संग्राम खालामनाय जादों। दा बिनि सिगां आं मोनसे माने एबसुनि आन्दलननि स्टार्टिंखौ आं बुंनो सानदों बाथ्राखौ। दा माने बर'फोरनि आन्दलनाव गोबां माने फेसनि मुभमेन्ट जालांदों। रेल रक प्रग्राम, हाइवे प्रग्राम, ओमफ्राय 12 आवार, 36 आवार, 60 आवार, 100 आवार बिदि बन्द जालांदों। दा बे बन्द जानायनि उनाव जोंनो गिबि भारत सरकारा जोंनो फार्स्ट राउन्ड अफ ट्राइफेड टकखौ जोंनो अफार खालामदों। बे फार्स्ट राउन्ड अफ ट्राइफेड टकआ जादों जोंनिया 1989नि 28 आगष्ट। 1989नि 28 आगष्टआव गिबि खेबनि माने बड'लेण्ड रायजो माने जेंनानि सुस्रांनायनि ट्राइफेड टकआ आसाम भवनाव जादों। बे जादों फार्स्ट टक 1989 28 आगष्ट। दा बेयाव बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ गावदोंमोन। दा बिथाङा बे समाव केन्सार बेमार जाबायमोन। बेमार जादोंब्लाबो बिथाङा फैनानै टकआव बाहागो लादों आरो बिथाङा बे समाव माबायाव थादों, बै सर्टास हटेल होननाय मोनसे दंमोन हटेल, सर्टास हटेल, ग्रिन पार्कनि सर्टास हटेल, बे एम्सनि खाथि जायो, बेयाव बिथाङा थादों। आरो बिथाङा बेमारिखाय बेखौ माने मोनसे हस्पिटालनि खाथियाव दोननो होननानै बेखौ दोननाय जादों। आरो बिनि दायित्वखौ लादों बै समाव। बे दायित्वखौ लानाय जाहैबाय जे
हम एफेयार्सनि गभर्नमेन्ट अफ इन्डियानि माने साबसिडियारि इन्टेलिजेन्स ब्रान्च बिदि बुर'नि जइन्ट डाइरेक्टर आशुतोष कुमार सुमन्त बे आशुतोष कुमार सुमन्तआ माने मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सनि बियो साबसिडियारि इन्टेलिजेन्स बुर'मोन बियो दा बेनो भारत गभर्नमेन्टनि दायथ' होनायाव बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ बे सरथा हस्पिटालाव दोनफैदों ग्रिन पार्कनि सरथा हस्पिटाल बे माबा खाथि एम्स खाथि हठात माबा मोनसे इमारजेन्सि जाब्रबब्ला जाहाथे इमिडियेटलि ट्रिटमेन्ट मोनो बेनि थाखाय दोननाय जादों आरो बेखौ बे समाव दोननायनि थाखायनो बे जायनाखि सुमन्त आशुतोष सुमन्त बे दायथ' लानानै दोनफैनायनि थाखायनो बै समनि एजिपिआ जोंनि आन्दलनखौ बड'फा दैदेननाय आन्दलनखौ र'आ हेल्प खालामगासिनो दं होननानै बदनाम होदों मेइन खार'ना बेनो र' माबादों होननाया दा बे फार्स्ट प्राइभेट टकखौ बिथाङा बाहागो लानाय जादों दा बिनि उनाव सेकेन्ड थार्ड फर्थ बिथाङा बाहागो लादों थार्डसिम बाहागो लादों बिथाङा सेकेन्ड थार्ड बिथाङा बाहागो लादों दा खिन्थु फर्थआव जेब्लानाखि माबा जायो टक्स जायो फर डाउन टक्स बे जेब्ला फर डाउन टक्स जायो बे समाव बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ केम' इन्जेक्सन लानांगौ जानायखाय बिथाङा फैनो हायाखै दा बे फर डाउन टकखौ मानब गेदेर झारग्राम ब्रह्म एक्सन जेनेरेल सेक्रेटारि बिथाङानो बेखौ दैदेननाय जादों बिदि हिसाबै उनाव नेक्स्ट टाइमाव बड'फा जायखि बाहागो लादों गासै 8 राउन्ड टकसिम बड'फाया बाहागो लादों दा बिनि उनाव एक्सपार्ट कमिटि फैनाय जाबाय बे 7 एप्रिल खालि आं दहाय बुंनाय बायदि दा एक्सपार्ट कमिटिखौ रेजेक्ट खालामबाय दा रेजेक्ट खालामनायनि उनाव जोङो उनाव बे समाव सरकाराबो बायलाय सोलायलाय जाबाय थायो दा जोंनाव रामबिलास पासवान खेबसे गेजेराव फैदों बे माबायावनो देबरगावआवनो बिथाङा गिदिर मोनसे रिसेपसन बिथाङा मोन्दों बर'फ्रा रामबिलास पासवानखौ एयारफिल्डआव बर'फ्रा बाहागो माने बेखौ बरायदों रोखोमैनो दा बिथाङा खिन्थु बिथाङाबो बे फैनायनि उनावनो रिटार्न जाफिनब्लानो बिथांनि जायनाखि डिभिजन गभर्नमेन्ट बे गभर्नमेन्टआ बायनानै थाङो आरो बिनि उनाव जा उफाय गैयि जानानै जोङो उनाव शरद पावारखौ जों लोगो हमो जेब्ला नरसिंह रावनि सरकार फैयो प्राइम मिनिस्टार नरसिंह राव दा जोङो शरद पावारखौ लोगो हमनानै शरद पावारजों जोङो जोंनि समस्यानि सायाव गोथौवै सावराय जायो दा शरद पावारा जोंनो गोबाव सम सावरायदों जोंजों दा सावरायनानै बिथांनो जोंनि दैदेनगिरिफ्रा जेनेबा बे समाव जोंहा आदा खुंख्रा कनकेसन नार्जारि बिथांमोन दंमोन बे कनकेसन नार्जारि बिथाङाबो शरद पावारजों रायज्लायनायाव दंमोन दा रायज्लायनायाव बिथाङा जोंनि हिस्ट्रिकेल बेकग्राउन्डखौ बुंनानै होदों रोखा रोखानो बर'फोरनि हिस्ट्रिया मामोन बे खोथाखौ आरो लोगोसे शरद पावाराबो जोबोद माने बर'नि हिस्ट्रिखौ खोनासंनो मोजां मोननानै खोनासंदों आरो बे समाव आदा कनकेसन नार्जारिया बुंनो हादों जे जोंनि बर'फोरनि बे बाथ्राखौ कनकेसन नार्जारिया मोजाङैनो बुंनो हानाय जादों दा बे हिसाबै खोब मोजां इमप्रेस जादों शरद पावारा दा शरद पावारा मोजां मोननानै उनाव बेफोर हिस्ट्रिनि खोथा खोनासंबाय थायो उनाव बियो जोंनो खोथा होदों जे बिथांमोननो जोङो माने सेभार स्टेटथ' होनो हानाय नङा खिन्थु अट'नमास स्टेटसिमखौ आं एग्रि खालामबाय बिथाङा जों शरद पावारा नरसिंह रावनि खाथियाव लाबोबाय आरो नरसिंह रावनि आसामनि चिफ मिनिस्टार बेखौ लिंहरना रायलायनाय जाबाय दा बे रायलायनाय समाव जोंनि अट'नमास स्टेटसिमनि बाथ्राया गोरोबलायनाय जाबायमोन अट'नमास स्टेट बेसिम जोङो माने आनिमास मोनसे मावफैयोमोन खिन्थु जेब्ला शरद पावारा माने माबा जालाङो आरोबाव डिफेन्स मिनिस्टारनिफ्राय बम्बाइआव माने चिफ मिनिस्टार जायो बे समाव जोंहा गेप जादों आरोबाव दा बे गेप जानायनि थाखाय जों आरोबाव गोदानै जोङो माने नागिरलाबायनांदों अनेक जों लिंक नागिरनांदों प्राइम मिनिस्टारखौ लोगो हमनो ओमफ्राय मोनथारैनि आरोबाव माने माबाखौ जों लोगो हमनाय जाबाय राजिब थारिखखौ दा राजिब थारिकआ मोदोमखौ मोनसे बिथाङा दायथ' लादों बिथाङा दायथ' लानानै बिथाङा सुइटारजोंबो रायज्लायदों गोबाव जाबाय सुइटार समाव दाख्लै हिन्जा सुइटारजों रायज्लायनानै बिथाङा जोंनो माने मोनसे इमिडियेटलि मोनसे एबा 6 बिलियन प्रभिजन मावबाबो स्टेट बिदिनो माने आसामनि गेजेरावनो मोनसे महर फुंबिनानै बर'फोरनि समस्याखौ समाधान खालामनांगौ होननानै राजिब थारिकआ खोथा होदों आरो बे खोथा होनानै जोङो बिथांजों रायज्लायनानै बिथां रायज्लायनाय बादिनो जोङो लास्टलि जोङो
20 तारिख जानाखि फेब्रुवारि 20 तारिख फेब्रुवारियाव BSc एकर्डखौ जों खालामनो हानाय जादों। दा बिनि सिगनेचारिया सानसुमा बसुमतारी, सुभाष बसुमतारी, रबिराम ब्रह्म। दा बिथांमोनानो बे BSc एकर्ड खालामनाय जादों आरो बे BSc एकर्डखौ खालामदों आसामनि माने बे एयारपर्टआव खालामनाय जादों। दाथ' माबा जाबाय बेनि नामा गपिनाथ बरदलै एयारपर्ट जाबाय, खिन्थु आगोलाव माबासोमोन बेनि नामा गपिनाथ बरदलै नङामोन। दा बेनि एयारपर्टनि खाथियावनो BSF केम्प दंमोन। दा बे BSF केम्पनि गेस्ट हाउसआवनो हितेश हाजरिकाखौ लिंहरनानै राजु पाइलटआ जयैनो बेयावनो बे BSc एकर्डखौ खालामनाय जादों। दा बेनो थुलमुल आङो BSc एकर्डसिम बोरै जाबोखो बे बाथ्राखौ बुंनाय जाबाय। दा बिनि गोबां बाथ्रा दंमोन बे अट'नमास स्टेट जे आं दहाय मख'दों सरलपारा अट'नमास स्टेट होननाय बे अट'नमास स्टेटआ मानो जादिया बेफोरनि गोबां खारन दङ। आरो सिमायाबो जोंना सरलपारा जोंनो खोथा दंमोन। बे सिमाया संकसनिफ्राय सानजा सिमलुगुरिसिमनि बाथ्रा बुंदोंमोन। सरलपारानि समावनो बे जाफैदों। दा बे जिनिसा मानो फैदिया, मानो जायाखै, बिदि गोबां माने जारिमिन दं। आंनाव गासिबो बे जारिमिननि रेकर्डआव दंजोबो। आं बेखौ लेखा हिसाबै दिहुननानै फोसावनो नाजागासिनो दङ। आरो अदेबानि आं मालाबा आं बुंबावगोन जे माने अट'नमास स्टेटआ मानो जायाखै आरो जोंनि सिमाया माने मानो 5 नोसिमल' थाखो, मानो हजों माने सनितपुर जिल्ला थायाखै, बे बाथ्राखौ आं बे मोजाङैनो उनाव समाव बुंबावगोन। आरो आं बेखौ लिरनायनि आखारैबो आं फोसावनो सानदों। अलरेडि आं मोनसे हिस्ट्रि जारिमिन टटेल बे बर'नि मुभमेन्टखौ आं माने बानायखाजोब्बाय। आं बेखौ प्रेसाव होनांगौ दं। डिटेल्सखौनो आं गासिबो मा एलु एला गासिबो ओंखारजोबगोन। बे BSc एकर्ड जाबाय 93आव। बे BSc एकर्ड जानायनि उनाव खेमसिं सानसुमा बोरै गावस्रालायखो, गारलाबाथा सोमला उरखावग्रामोन बोरै गावस्रालाय जाखो, गावलाबाथाखौ बोरै गावथारलाय जाखो, सोमला बसुमतारिखौ बोरै गावथारलाय जाखो, जोरगेर साहगाला बोरै दावराव दावसि जाफैखो 93नि उनाव, बे गासिबो जारिमिना आंनाव दंजोबो रेकर्डआ गासिबो। आं बेखौ गासिबो बानायजोबगोन। ओंखायनो आं दिनै बे बाथ्राखौ जास्ट दिनैनि जायनाखि 7 तारिख एप्रिलाव जे जोंनाव एक्सपार्ट कमिटि फैबाय, बे एक्सपार्ट कमिटिनि मोनसे माने गोसोआव माबा लाबोनानै बेखौ जोङो रायजोआव मिथिनांगौ बे बाथ्राखौ बुंनायखाय आं दिनै बे एक्सपार्ट कमिटिनि बाथ्राखौ लानानै आं दिनै नोंथांमोन लिंहरनानै बुंनाय जाबाय। गोजोन्थों।